Welcome back my YouTube channel सिमां ब्रह्म ब्लग गुजरात। खुलुमबाय रायजो राजाफोर। दिनै आं मोनसे आरो गोदान कन्टेन्ट बा ब्लग लानानै फैलायबाय। बे कन्टेन्टनि ब्लगनि सोमोन्दै आं माने बांसिन बड'लेण्डनि बाहेरायनो लानाय जायो। जेब्लानाखि बड'लेण्डआव पलिटिक्सनि बायदिसिनानि दोहौ जायो बा बड'लेण्डआव थाङो, अब्लाल' आं बांसिन बड'लेण्डनि सोमोन्दै बा बड'लेण्डनि लाबोनाय जायो आरोखि। दिनै आं बड'लेण्डनि बाहेरायाव थाफैनाय लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरनि सोमोन्दैनो फंनैसो बुंनो नागिरदों। फंनैसो बुंनाया बेनो, सोरबा बाहेरायाव थाफैनाया जोबोद गोबाव जाबाय, सोरबा गोदान फैदों। जाय बिथांमोना गोदान फैदों, बिथांमोना दासिमबो बाहेरायाव थिग मथन सेटिं जायाखै जानो हागौ। आरो जाय बिथांमोनहा दंफैयो, बिथांमोनहाथ' मिथिखासिगौ बाहेरानि आबहावा माबायदि। दा बेनि सोमोन्दैनो आं फंनैसो बुंनो नागिरदों आरोखि। दा गोबां लाइमोनफोरा बाहेरायाव फैनानै सोरबा मोजाङै मोजां साक्सेस जालांदों, न'खरखौबो नायदों, गावसिनि बिसि फिसाफोरखौबो नायदों आरो लोगोसे फेमिलिखौबो लाफानानै मोजाङै मोजां गावनि बिसि फिसा बा गथ'फोरखौ फोरोंलांदों। बेबायदिनो गोबां एगजामपोल दं जोंनाव। आरो खायफा ओरैबायदि दङ, जाय बिथांमोना फैनानै हाव भाव मावफैयो दांफैयो, खामायो, जायो, लोङो, न'खरखौबो नायहरा, गावसिनि लाइफ फिउचारखौबो नाहरा। बेबायदिनो फांफुं माखासे दं आरोखि। दा बे माखासे जायनाखि बिथांमोना जायै लोङै गावसोरखौ आव फाव खालायो, जाहाथे मोजाङै मोजां सोलिनानै न'खरखौ नायहरबाय थायो आरो गावनि फिउचार लाइफखौ ब्राइट खालामो, बेनि थाखायनो आं रिकुवेस्ट खालायबाय। आरो लोगोसे आं बेखौ खावलायबावनो लुबैयो, जाय बिथांमोना बाहेरायाव फैनानै खामानिफोर मावफैयो, बे खामानि मावनायाव बांसिननो गावनि फिउचाराव थांनानै मावहैनो हानाय खामानिखौ मावफैनाया मोजां आरोखि। माने जेरैहाय प्लाम्बार, पाइप जरायनाय मानाय, बेफोरो खामानिया एसे फिसाब्लाबो मोजां फैसा खामायनो हायो। लोगोसे मिस्ट्रि, राजमिस्ट्रिजों हेल्पार खालायनानै राजमिस्ट्रि जानाय आरो खायफा टाइल्स लागायनाय, बेफोरबायदि गावबा गाव आखाइनि सोलोंनानै लानानै थांनो हायोब्ला, जाहाथे बड'लेण्डआव थांनानैबो खामानिया जोबहैया, गावनि फिउचारखौ बानायलांनो हायो, बेफोरबायदि खामानिखौ बाहेरायाव बांसिन मावनो नाजानांगौ आरोखि। नाथाय दा आं नुनो मोनो, जोंनि लाइमोन सेंग्रा सिख्लाफ्रा बांसिनानो बाहेरायाव फैनानै मोजां खामानिखौ मावफैनाय जायाबा खामानिखौ मोनफैया आरो खालि सिकिउरिटि, ओमफ्राय बेनो मा होनो बेखौ न' फोसाबनाय मानाय, हस्पिटालाव मावनाय, बेफोरखौ मावो। हिनजावफोरखौथ' उफाय गैला दे, हस्पिटालाव मावनाय मानायफोरबो मोजांनि खोथा। जोंनि गुजरातआवबो दंफैयो, बाहाय बिसि फिसाय जरानै मोनसे हस्पिटालावनो मावो। बिथांमोनहा मोजाङै मोजां खामायगासिनो दङ आरो न'खरावहाय थाखा फैसा हरै हरै गथ'फोरखौबो फोरोंगासिनो दं आरोखि। दा आंनि रिकुवेस्टआ बेबो मोनसे, जुदि न'खराव रावबो गैखायाब्ला, नायनांगौ गैयाब्ला, गावनि बिसि फिसा सानैजों ज' थाफै, जाहाथे सानैबो खामानि मावनो हायो आरो गथ'फोरखौ मोजाङै मोजां खालामहरनो हायो। आरो मानो होननानै बुङोबा, बिसि दाबसे फिसाय दाबसे थायोब्ला, गोजानाव थालायलायोब्ला माबा मोनसे प्रब्लेमबो जालायबाय थायो। गोबाङानो नुबाय नोंथांमोनहा, दानि हाबा जाखानाय हिनजाव हौवाफ्रा गारलायलायनाय, सोरजोंबा थांफालायनाय, बेफोरबो मोनफा मोनफा खारन। जाहाथे बेफोर खार'ना जाया, लोगोसे लाफानानै थाफै न'खराव रावबो गैयाब्ला। आरो जेनेबा न'खराव रावबो गैयाब्ला, नायग्रा गैया, नायनांगौ खोथा गैयाब्ला ज' थाफैनाया मोजां। ज' थाफैदो आरो खामानिखौबो ज' सानैजों मावदो, मोनसे जायगायावनो थादो आरो खामायनो हायो। आरो दा बिदिनो गोबां आंनि नुनायाव एगजामपोल दङ। हायद्राबादाव सासे दङ, बाहाय जोंनि गुजरातआव दङ, बेंगालरावथ' हिसाब गैयै। बिदिनो मालाय जरा जरा थागासिनो दं। बिसि फिसाय सानैबो खामायो, जायो, लोङो, न'खरखौबो नाहरो, गथ'फोरखौबो फोरोङो। दा जुदि बाहेरायाव थाफैखादोंब्ला लाबोफा, न' प्रब्लेम आरोखि। लाबोफाखानानै ज' थायोब्ला जाहाथे प्रब्लेमा गिदिर सोमजिया। आरो दा बिनि थाखायनो आं रिकुवेस्ट खालायो, जायहा न'खराव रावबो गैया, लाबोफा आरो ज' थानानै सानैबो खामायनानै फिसा फिसौफोरखौ फोरों। बिब्दिनो जोंनि गोबां लाइमोनफ्रा हाबा जानानै फैनानै गथ'फोरखौ फोरोंनानै, गथ'फ्राबो देरै लावै मालाय साख्रि मावलायलायनायबो बिदि दङ। दा बेफोरबायदिखौनो आं हास्थायो, जाहाथे बेफोरबायदि मावनानै गावसिनि जिबनखौ आवगायलांबाय थायो। आरो जाय बिथांमोना सिंगाल फैयो, हागौमानि आं बुंनायखौ माने बे आखाइनि खामानिखौ सोलोंनानै लानानै थां, जाहाथे। न'खराव थांनानै एरियायावनो मोनफ्रोमबो हाबा मावनो हायो। मानो होनबा प्लाम्बारनि खामानि, टाइल्सनि खामानि, मिस्ट्रिनि खामानि, बेफोरबायदि खामानिया माब्लाबाबो जोबनो थाङा, बेबो जाबाय थायो, फैबाय थायो। एसेखौनो बुंनानै आं जोंनि बर' रायजो राजाफोर लाइमोनफोरखौ बुंहरनानै बे भिडिअखौ बेयावनो फोजोबनाय जाबाय। भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला शेयार, लाइक आरो साबस्क्राइब खालाय आरो आंनिफ्राय गोबां बिदिनो गोबां गोबां गुबुन गुबुन जायगानि खौरांफोरखौ मोनबाय थागोन। जै बर'नि जै, गोजोन्थों।